थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथाया आथिखालाव मोनसेनि उनाव मोनसे बेखौ गोख्रोङै भारत सरकार आरो आसाम सरकारा मावफुंनायनि जिखिनि माने हाबाफारि लाबाय थादों दा बे समाव बिटिआरनि जिखिनि दफा बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरि गायसननाय बर' रावा लोगो सरकारि राव हिसाबै आसामाव मर्यादा मोननाय आरो लोगोसे बर' बिजोंनि एलपि स्कुलनिफ्राय कलेजसिम गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ इन्स्टिटिउसनफोरखौ सरकारि खालामनाय आरो लोगोसे बिटिएडि जि बिमुं बे बिमुंखौ सोलायनानै जौगामाननि बिटिआर बिमुं होनाय आरो जोंनि जि सनितपुर बिश्वनाथजों लोगोसे खोलाहा थानाय बर' गामि गासैबो गामिफोरखौ सोसननांगौनि थाखाय जि बाउन्डारि कमिसन दानाय बे हाबाफारिया अलरेडि मावफुंजाबाय आरो दिनै मोनसे गोग्गाथाव आरो रंजाथाव दिनै आरोबाव मोनसे बिटिआर सुक्तिनि बे दफा मावफुंजानायनि दिनै सान हिसाबै जारिमिनारि मोनसे सान बे जाबाय बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै आसाम केबिनेटआ बेखौ पास खालामबाय आरो अर्डिनेन्सनि गेजेरजों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायनि थाखाय आसाम सरकारा दिनै बेबस्था लाबाय दा बेखायनो बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ सम मथे मास मोनसेनि गेजेराव बा दान मोनसेनि गेजेराव भारत सरकारनि होम मिनिस्टार अमित शाह बिथाङा जेरैबायदि डाइरेक्सन होदों आसाम सरकारा बेखौ मावफुंगासिनो दङ दा बेखायनो बिटिआरनि गेजेरजों बेयाव गोजोन मोनसे थासारि गायसनजानायनि जि हाबाफारि दङ आरो लोगोसे जोंनो मोनसे परिबर्तन नांगौ गोलाव सम बर' हारिया सोमावसारनायाव मुखुब जाबाय हाथियारनि सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो दिनै बिटिआरनि गेजेरजों बयबो जौगानो लुबैदों बयबो परिबर्तन लुबैदों दा नखरनि परिबर्तन गामिनि ओनसोलनि हारिनि परिबर्तन जों बयबो लुबैयो जोंनि अभाब अभियोग गोरिब गुन्द्रानि जिखिनि आंखाल जेंना जेंसि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि बाख्रि मोननांगौ खामानि मोननांगौ सरकारनि अनसुंथाइ आसनिफोरा प्रपारलि बेयाव इमप्लिमेन्ट जानांगौ जाहाथे कुनु जाख्लंनाय गैया कुनु दुर्नीति गैया बेबायदि मोनसे एडमिनिस्ट्रेशन गभर्नेन्स जोंनो नांगौ आरो दिनै बिटिआरआ मोगथाङाव बर' हारि थांना थानायनि थाखाय गासैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बिटिआर ओनसोल बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनै दाफुंजाबाय आरो लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जि एसटि हिलनि जेंना दङ बे जेंनाया फैबाय थानाय समाव भारत सरकारनि गेजेरजों मावफुंजागोन दा बेखायनो जोंनि ओनसोलाव गायसनजानो गोनां जिखिनि फसंथानफोर दङ जिखिनि इन्डास्ट्रियेल इन्स्टिटिउट बा जिखिनि एजुकेशनेल इन्स्टिटिउट इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ दिनै बिनि हा नागिरनाया बे सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों 1500 करोड़ जोङो रां अनसुंथाइ मोननो हादों जों बे फसंथानफोरखौ गायसननायजों लोगोसे माखासे गोदान जों हाबाफारि प्रजेक्टफोर जों लानो हागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै रौता दख'रा बर' बाजार दख'राया जयेन्टलि 12 किल'मिटार लामा बर' गामिखौ हान्थिनानै बिटिआरनि गासैबो दफा मावफुंजानायनि थाखाय मोनसे वेलकाम खालामनाय आरो बे दफानि गेजेरजों गोजोन थासारि गायसननाय बिनि परिबर्तननि हारिनि आरो समाजनि बा ओनसोलनि परिबर्तन आरो लोगोसे जौगानायनि थाखाय मोनसे जि पदयात्रा बा पेडेल जात्रा जायखौ बुङो हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गासैबो बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि दख'रानि जिल्लानि आरो बेयाव गोबां हानजानि दैदेनगिरिफोर दङ गासैबो जोंनि रायजो राजा आइ आफा जोंनि आइजो बिथांमोनाबो बाहागो लादों गासैबो जोंनि संग्रामि मावथि बिथांमोननिसिम रायजो राजा बिथांमोननिसिम दिनै बे हानजा सुरनायखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय बेखौ गोजोननाय आरो साबायखरखौ आं बावदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ टाइम बाउन्ड मावफुंनायनि गेजेरजों बर' हारि जौगानायनि थाखाय जोंनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बा एनडिएफबिनि जि रिहेबिलिटेसननि मेटार दङ दिनै भारत सरकारा बा आसाम सरकारा बेखौ गोख्रैनो सुफुंनानै होनायनि थाखाय जोङो मैयासो मोनसे मेलाव जोङो जिरायबावदों आरो बेजों लोगोसे केस उइड्रलनि थाखाय जि हाबाफारि दङ बे हाबाफारिखौबो मावफुंनाय जागोन आरो लोगोसेयैनो जायफोर मार्टियार फेमिलि एक्स ग्रेसिया मोननांगौ दिनै 5 लाख करि आरो जोंनि गोबां अभारग्राउन्डआव थानाय बिथांमोननोबो दिनै माखासे स्किम माखासे माने प्रजेक्टनि गेजेरजों अनसुंथाइ होनांगोन गोलाव समनि आन्दोलनाव बड'लेण्ड आन्दोलन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिएलटिनि आन्दोलन आरो नै आथिखालाव जि एनडिएफबिनि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जाबाय
बे सोमावसारनायाव गोबाङानो दिनै नोरजिया जानांदों, गोबाङा जेल जानांदों, गोबाङा दुखु खस्थ' भिक्टिम जानांदों आरो लोगोसेनो बै संग्रामि दैदेनगिरिफोरनोबो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि गोदान सरकार जागोन बे सरकारा जाहाथे मोनसे मोजां परिकल्पना खालामनानै बयबो संग्रामि दैदेनगिरि बिबानगिरिफोरनो जाहाथे मोजां मोनसे बिथांमोननो एंगेजमेन्ट बा बिथांमोननो मोनसे मोजां खामानि बेबस्था होनो हायो। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि फारसे जेब्लाबो जों नोजोर लाखियो।